हेल' फ्रेन्ड्स, गोजोन्थों। नोंथांमोनखौ गोदान समाव इउटुब चेनेलाव बरायदों आरो आं मिजिंथिदों नोंथांमोनबो मोजाङै दं होननानैहाय। दिनै आङो बिराद लाइभ फैनो गोसो जादों आरो रायज्लायनो गोसो जादों नोंथांमोनजोंहाय। नोंथांमोना मोजाङैनो दं आं आसा खालामदों आरो गावबागाव न'आवनो सेफैनो दं आङो मिजिंथिदों। स' लोगोफोर, बोथोरा जोबोद गोब्राबनिफ्राय गोब्राब जागासिनो दङ। कभिड-19 एबा कर'ना भाइरासआ माने दैबाना बादि बारायगासिनो दङ। दिनैबो 4,927 बेबायदि सुबुंनियाव कभिड-19 मोननाय जादों। आरो आसामावबो माने बिराद बारायगासिनो दं आरो आसामावबो दिनैबो 2 पजिटिभ केस मोननाय जादों। स्पेसियेलि माने माबायावहाय गुवाहाटियावहाय बिराद माने रेड जन जानानै दं आरो। स' कभिड-19खौ लानानै दा अल अभार इण्डियाआवनो बिराद प्रब्लेम जाबाय। गासिबो कम्पानिफ्रा माने मेक्सिमाम खुलिबायमोन, नाथाय दा गासिबो बे बांसिन बेबायदि स्प्रेड जानायनि थाखाय कभिड-19आ बारायनायनि थाखाय माने गोबां कम्पानिफ्रानो बन्द' जाफिनजोब्बाय आरो माने लकडाउन खालामफिनबाय। बेबायदि गोबां माने बेबायदि खामानिखौ जुदि अपेन खालामोबा ससियेल डिसटेन्सनि खुनु मेनटेनेन्स जाया आरो गावखौ सेफ लाखिनायनि मेनटेनेन्स जाया। मानसिफ्रा माने जायफ्रा कम्पानिफ्राव मावो बेफोराव माने माखासे डिसिप्लिनफोरखौहाय माने मेनटेनेन्स खालामनो हाया जायो। दा बेयावहाय माखासे कम्पानिफ्रा गावबागाव बेबायदि रिस्कखौ लायालासे माने बन्द' खालामफिनजोब्बाय आरो कम्पानिफोरखौहाय। दा बेनिखायनो जाउनावहाय गोबां जोंनि मानसिफ्रा जायफ्रा बाहेरायावहाय खामानि मावनो थाहैनायफोर, जेरै जोंनि बर'फोर आरो जोंनि आसामनि एसामिसफोर, बेबायदिनो गोबां कास्टनि मानसिफोर जायफ्रा जोंनि आसामनिफ्राय बाहेरायावहाय खामानि मावनो दिल्ली, मुम्बाइ, गुजरात बेफोराव थांदोंमोन। दा बिथांमोना बिराद प्रब्लेम जानानै माने लामा लामा हान्थिनानै थाबायनानै फैगासिनो दङ। स' नोंथांमोना मिथिगौ, मैयाबो गुजरातनिफ्राय 9 जन ब्रादार्सफ्रा माने थाबायनानैहाय आसामाव फैगासिनो दङ। 9 जन मानसिफ्रा मैयाहाय 2:30निफ्राय थाबायदों। 1527 बेसेबांबा किल'मिटार जायो आरो टटेल थाबायनानै 22 दिन नांगौ। आरो दिनैबो आङो नुदों जे मुम्बाइनिफ्राय लाइभ स्ट्रिम खालामदों, बिथांमोना दिनैबो फैगासिनो दङ आरो बिथांमोनाबो ओंखारबोसिगोन मुम्बाइनिफ्राय थाबायनानै न'आव फैसिगोन। आरो बेबायदिनो काश्मीरनिफ्राय थांदों आरो बेबायदिनो गोबां जायगानिफ्राय माने मानसिफ्रा थांगासिनो दङ, थाबायलांगासिनो दङ। नाथाय दा बे दुखुनि समावहाय बिथांमोना जानाय गैया, लोंनाय गैया, लामाफ्रावहाय माबोरै उन्दुगोन, माबोरै थांगोन, मा मोनजागोन, गोबां साननांगौ खोथा दङ। दा आङो मिजिंथिदों नोंथांमोन बयबो बिथांमोनजोंहाय कन्टेक्ट खालामलायगोन आरो कन्टेक्ट खालामलायनानै बिथांमोनखौ सापर्ट होनायनि मोनसे राहा लामाखौ एबा नोंथांमोनाबो लागोन। जेरै जोङो बयबो न'फ्रावहाय सेफटि दङ, जेन' जायफ्रा ब्रादार्सफोर जायफ्रा थाबायनानै फैलागासिनो दङ, जेन' बिथांमोनाबो न'फ्राव मोजाङै सफैनो हायो आरो मोनसे गोजोन थासारिखौ बिथांमोनाबो मोनफैनो हायो सेफलि फैनानैहाय। स' आङो बेखौनो मिजिंथिदों आरो नोंथांमोनाबो जेन' बिथांमोनखौहाय कन्टेक्ट खालामलायो, गावजों गाव हेफाजाब होलायो। जायफ्रा जोंनि मानसिफ्रा गोजान गोजान जायगानिफ्राय बेबायदिनो थाबायबोलागासिनो दं, फैलागासिनो दङ। 22 दिन गाहाम थाबायनाया गोरलै नङा। बियो माने दानि जुगावहाय गारि मथर गोनाङावहाय माने ओरैनोबाबो थाबायनाया गोरलै नङा आरो आथिंफ्रानो थिफुजोबगोन, गोराजोबगोन आथिंफ्रानो जुदि 3000 गाहाम किल'मिटार, 2200 किल'मिटार बेबायदि थाबायनांगौब्ला आरो। स' नोंथांमोनाबो निस्सय हेफाजाब खालामगोन आङो आसा खालामदों। नोंथांमोना कल खालामगोन बिथांमोनखौ जायफ्रा फैगासिनो दङ आरो जोंनि आसाम गभर्नमेन्टआबो बेबायदिनो जायफ्रा बेबायदि आलाय सिलाय जानानै खामानि गैया, रुम गैया, जानाय गैया, न'फ्राव थांनो थाखाय गाव गाव थाम थिम खालामनानै थाबायलागासिनो दङ। मानोना ट्रेन फेसिलिटिफ्राबो दाबो मोजां जायाखै। क्लियारलि दाबो ट्रेनफ्रा माबोरै खारगोन आरो स्पेसियेल ट्रेन 15था बेल' खारगासिनो दङ। माखासे ट्रेनफोरखौहाय बन्द' खालामफिननाय जाबाय आरो 30 जुनसिम गासैबो टिकेटफोरखौनो केन्सेल खालामनानै रिफान्ड खालामफिननाय जाजोब्बाय। स' जाउनावहाय गोबां मानसिफ्रा ट्रेनखौ मोनैखाय, बासफोर मोनैखाय थाबायनो गोनां जाबाय। स' बिथांमोना निस्सय खस्थ' जानायखायसो, जानो थानो खामाय गैयिखाय, बेबायदि खस्थ' जानायखाय हयथ' बिथांमोना न'खौ गोसोखांदों आरो फैगासिनो दङ। स' बेबायदि समावहाय नोंथांमोना बयबो गावजों गाव एसे एनै हेफाजाब होलायगोन, मदद खालामलायगोन।
बिथांमोनजों कन्टेक्ट खालामगोन आरो बिथांमोननिखौहाय जेन' जोंनि आसाम गभर्नमेन्टआबो आरो जोंनि गेदेर गोलावफ्रा जेन' बिथांमोनखौ नायस'नो। जेरैहाय दाखालि काश्मीरनिफ्राय थांनायखौ जोंनि एसामिस निउसफ्रावहाय बिराद हाइलाइट खालामदों आरो गभर्नमेन्टआ बिराद रेसपन्सिबोल लादों। नाथाय जोंनि माखासे जोहोलावफ्रा फैगासिनो दङ, थाबायगासिनो दङ। दा बिथांमोननि थाखाय माबायदि रेसपन्सिबोल लागोन, बिथांमोनखौ माबायदि खबर लागोन। स' बेनिखायनो जोङो बयबो लोगोसे जानांगौ, खौसे जानांगौ, जेन' जोंनि जायफोर ब्रादार्सफोर फैगासिनो दङ जेन' बिथांमोनाबो न'आवहाय सेफलि सफैनो हायो। स' आंनि दिनैनि लाइभ भिडिअ एसेनोसै लोगोफोर। थेंक इउ।